हाय हेलौ लोगोफोर आं आरो दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला इउटुब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला जुदि नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों जोबजासिम नायलां भिडिअखौ अब्लासो बुजि मोनगोन आरोना। थ' लोगोफोर आं आरो बांद्राय गोबाव खालामबाय थाला मानोथो गोबाव खालामनानैलाय पेक बुखोबाय थानोसै नङा होमबा लोगोफोर। सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदेरनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम थौदो नायलांदो। थ' लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै भिडिअआ मानि थाखाय जागोन एसेब्लाबो हमदां हाखाबाय जानो हागौ नङा होमबा लोगोफोर। थ' लोगोफोर दायो नोंथांमोना आंनि मिउजिकनि बेकग्राउन्डखौ एसे दावराव खोनानो हागौ आंनि माथोखौ बांद्राय खोनायाबो जानो हागौ आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोब्ला दायो बायजोआव अखा हादों नालाय थिंनि दावराव जादों आरोना लोगोफोर। ओंखायनो जेनेबा आंनि माथोखौ नोंथांमोना बांद्राय खोनायाबो जानो हागौ आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आं नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्रा बुंनायनि आगोलावनो मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय देखायलांना होग्रोनि नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां स्किप खालामालाखोनो अब्लानो बुजि मोनगोन आरोना। थ' बे भिडिअखौ नोंथांमोना नायलां बिनि उनाव आं नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामगोन आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ। हाय सनाफोर, नोंसोर आंखौहाय फान्थाव गरम होनबाय थायो नालाय फान्थावनि पिकचार हरबाय थायो। बेखायनो आं नै दिनैहाय आलु फान्थाव अरिजिनेल आसलि फान्थावाखौनो गानबाय नै थाक थाक दुदुदुदु थिउ थिउ। खेला मोनाखै नोंसोरो नोमबाजै मुगाया नै फान्थावखौनो गाननानै नोंसिनि थाखाय भिडिअ लाबोलायबाय। नोंसोर आंखौ फान्थाव गरम होनबाय थायो नालाय बेखायनो दिनै गानस्राबाय आङो। नोंसोरो आंखौ फाखोना खुलथुङाव खोमोन गैयिनिबो एस गैयिनिबो बखिहरबाय थायो बुंहरबाय थायो मुगा मुगा होननानै आरो जोख्लोबनानैहाय रोमो होनो थिनबाय थायो मोनामहोनो थिनबाय थायो। जोख्लोबनानै नाफाम गेसाव मोनामहोबावगोन आं नोंसोरखौ। फाखोना खुलथुं गेसाव मोनामहोगोन आं नोंसोरखौ नोमबाजै मुगाया। खिन्थु मुङावल' मोनदों नामावल' गरम नङा गोथैसो। जोङो आं मालाबा मालाबा बेखायनो नै गानस्राबाय आं फान्थाव आलुवाखौनो गेदेर गोरलैबावसो नै आथोन दुला आलु फान्थाव खथ्थ' साइसनो बेखौबा बखिहरबाय थायो फान्थाव गरम होननानै। बेखायनो दिनै गानस्राबाय आङो। नोमबाजैखौ नोंसोरो मानो बिदि बुंहरबाय थायो रायबाय थायो। बेखायनो गुबै अरिजिनेल महराखौनो आसलि महर लानानैहाय दिनै नोंसोरनो गानस्राना खोन्थाबाय आं। गाननांगौ मानोथो मुं मोनदों बेखायनो गानस्राबाय आं। गरम नङा गोथैसो। फान्थाव गरम होनग्रा बिसोरो। नोंसोरबो गरम, नोंसोरनो अरिजिनेल गरम। नोंसोरनो गरमा हिट जाग्राया आइसि खामग्राफ्रा नोंसोरनो। थ' लोगोफोर नोंथांमोना बिथां सिस्टारनि भिडिअखौ नायनानैथ' नोंथांमोना बुजि मोनखाबाय जानो हागौ आरोना। थ' बिथाङा मा मा बाथ्रा बुंलांखो आरो मा एक्टिं खालामलांखो नङा होमबा लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला फार्स्ट अफ अल आं नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनि। गिबियावनो बे फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायाव जुदि माबाफोर आंनिफ्राय गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बिग्रियो आरोना लोगोफोर। आरो बे भिडिअखौ नैबे सिस्टाराबो जुदि नुदोंब्ला आंबो नोंथांनियाव फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो नोंथांनियाव आं निमाहा बियो आरोना। जे नैफोरबायदि भिडिअखौ नोंथांमोना जुदि होबाय थायोब्ला नङा होमबा लोगोफोर। बेफोरबायदि भिडिअखौ जुदि नोंथांमोना जुदि होबाय थायोब्ला दायोथ' जोंनि समावथ' जोंनि लाइमोन समावथ' जोंनि जिथु सोलिबाय थानाय संसार समावथ' बेफोरबायदिया थांबाय थाखाबाय नङा होमबा लोगोफोर। जिथु जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनाव फिउचारनि लाइफआव उन्दै गथ'फोरा जुदि इयुनावहाय थांनानै नैफोरबायदि नोंथांमोननि भिडिअखौ जुदि नुयोब्ला बिथांमोना नोंथांमोननि भिडिअखौ नोंनि गथ'आनो दे नङा होमबा नोंनि उन्दै गथ'आनो जुदि नोंनि बे भिडिअखौ नुयोब्ला उनावहाय नोंखौ मा होननानै सानगोन नङा होमब्ला। दिनै नोङो बेफोरबायदि भिडिअखौ ससियेल मिडियायावहाय हगारनानै नङा होमबा ससियेल मिडियायावहाय हगारनानै नोङो दोनबाय।
सानसे नङा सानसे दिनै नङा गाबोनथ' नोंनि उन्दै गथ'आथ' देरगोन नङा होमबा लोगोफोर बिथांनि उन्दै गथ'आथ' देरगोन सानसेब्लाबो नङा होमबा थ' बे गथ'आ जुदि थांनानै दिनै नैबे नोंथांनि भिडिअखौ नुयोब्ला बिथाङा नोंखौ मा होननानै सानगोन थ' आं बेखौ नोंथांनियाव सोंनो लुगैदों बा नोंथांमोननियाव सोंनो लुगैदों आरोना मानो होननानै बुङोब्ला गोबां सुबुङानो बुङो दायो नै आंखौबो सोरबा जावलायगोन दा आरो बिथांनि बेफोरबायदि भिडिअखौ बिथां इउटुबारफोरानो भाइरेल खालामग्रोयो होननानै आरोना थ' लोगोफोर गिबियावनो जायफोरानोखि सुबुङानोखि बेफोरबायदि भिडिअ खालामनानै ससियेल मिडियाफोराव पाब्लिक खालामनानै लाग्रोयो बिथांमोना गिबियावनो सानग्रोनो गोनां बायद' आरोना गावनि लाइफआथ' बिदिनो सोलिलांगोन बे थिग नंगौआनो आंनि लाइफआ बिदिनो सोलिलांगोन थिग नंगौ नाथाय इयुननि फैबाय थानाय उन्दै गथ'फोरा उन्दै जेनेरेसनफोरा फिउचारनि लाइफखौ माबायदि दागोन बा माबायदि सोलिलांगोन जों दायो नैबे समावहाय जुदि मोजां बा बिथोनखौ जुदि बुंलाङाबा मोजां साजेसन बिथांमोननि सेरावहाय जों दिन्थिलाङाबा नङा होमबा मोजां बाथ्राखौ जों फोरमायलाङाबा आखल आखुखौ जों फोरमायलाङाबा दिन्थिलाङाबा नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि फान्थाव सोनाय फान्थाव माबानाय गरम बोथोर माबा माबि बेफोरबायदि बाथ्राखौथ' नंगौ गोबां सुबुङानो रायलायो आं फोथायो गोबां सुबुङानो आरो आथिखालनि जुगाव बेफोरबायदि गुदुं गरम बाथ्राफ्रा दायो जोंनि समाजावहाय ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ होननानै बुंबाबो खुनु गोरोन्थि जानाय नङा आरो नङा होमबा लोगोफोर थेवब्लाबो जेनेबा नैफोरबायदि बाथ्राखौ रायलायब्लाबो नोंथांमोना सिक्रेटलि रायलाय रावबो दानि जुगाव रायलाया होननानै थानो हाया आरो बुंनोबो हाखाया रायलायखाया होननानै नङा होमबा लोगोफोर थिग तेनेका जेनेबा सिक्रेटलि जुदि थायोबा आन्दोआव जुदि रायलायोब्ला नैफोरबायदि पाब्लिस खालामनानै जुदि होआब्ला मोजां होननानै आं सानो आरोना लोगोफोर थ' नैबे सिस्टारा मा साननानै दि इयुन फिउचारखौ साना लाखानो जेनेबा गावखौसो जेनेबा फेमास खालामनो होनानैसो बेफोरबायदि भिडिअखौ खालामनानै ससियेल मिडियाफोराव हगारना होदों नामा आं बेखौ जेबो मिथिया नाथाय नोंथांमोना दे गोबां सुबुङानो बुंबोगासिनो दङ दायो ससियेल मिडियाआव भाइरेल जाबोगासिनो दङ मोनसे नङा मोनसे भाइरेल जाबोगासिनो दङ आरोना लोगोफोरा भाइरेल जाखांनायनि उनाव जोंफोर इउटुबारफोरा फिसा फिनला इउटुबारफोरा जेनेबा आंनियाबोथ' फिसा नङा होमबा लोगोफोर आंनाबो फिसा इउटुबा जेनेबा जोंफोर इउटुबफोरा बिथांमोननि ससे क्लिपखौ लानानै दिनै फंनैसो बाथ्रा बुंनानै जुदि शेयार खालामोबा जोंफोर इउटुबारफोरा दाय जायो नङा होमबा लोगोफोरा बिथाङानो दिनै पाब्लिक खालामदों बिथाङानो दिनै आमुख खालामदों दा नैबे आंनि भिडिअखौ नुनानै किसुमाना ओरैबायदि गाज्रि कमेन्टबो होनो हागौ नङा होमबा लोगोफोर मोजां बाथ्राखौ फंनैसो नोंथांमोनाबो शेयार खालामना हो जेनेबा आं नैफोरबायदि भिडिअ लाबोनायाव बा आंनिबो माबा मोनसे भुल जादोंबा नोंथांमोना आंखौ साजेसन हो निसय आंबो गनायनानै लागोन नंमारगौ दे आंनि नैबे भिडिअ होनाया आंनिबो मोनसे भुल जादों आंनिबो मोनसे गोरोन्थि जादों होननानै आंबो निसय मोनथिगोन आं बिनि सोलायै मोनसे गुबुन मोजां भिडिअखौ लाबोनो नाजागोन मोजां कन्टेन्टखौ खालामनो नाजागोन नङा होमबा लोगोफोर आरो मोजां साजेसन होनायनि अनगायै बिथांमोना ओरैबायदि गाज्रि बाथ्रा ओरैबायदि बाथ्राखौ बुंनानै जे ओरैबायदि ससियेल मिडियाफ्रावबो जावहरो नङा होमबा लोगोफोर बांसिनानो मोजां बाथ्राखौ बुङा गाज्रि बाथ्राखौ बुङोब्लासो भाइरेल जायो आरो गाज्रि भिडिअ होयोब्लासो भाइरेल जायो मानो थाखाय बेफोरबायदि माबाया मानो थाखाय बेफोरबायदि सोलिलांगासिनो दङ नोंथांमोना एसे साननानै नाय एसे बुजियो आरोना लोगोफोर दिनै गोबां सुबुंफोरानो जोंनि बर' समाजावबो गोबां सुबुंफ्रानो दायो गेदेर गोलाव फरायनाय दंसै आरोना दानि जुगाव रावबो सुबुङानो लेखा रोङा होननानै थानाय गैलिया आरोना गोदोनि जुगनि बायदि नंला दानि जुगा ओरैबायदि बयबो लेखा रोंखायो आरो जायफ्रानोखि रोङा बिथांमोनाबो जेनेबा बुजिनो हानाय बेफोरबायदि सुबुङा जाबाय आरोना ओंखायनो जेनेबा जोंनि इयुननि फिउचारनि लाइफखौ साननानै जोंफोर दिनै दायो ससियेल मिडियाफोराव बेफोरबायदि भिडिअफोरखौ लाबोआबा हामगौ होननानै आं सानो आरोना आंबो नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो आंबो दिनै नैफोरबायदि भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाना फैनानै जुदि माबाफोर जुदि जादोंब्ला आंबो नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो आरोना आंनिबो गोरोन्थिबो जानो हागौ मानो होनना बुङोबा बेफोरबायदि भाइरेल भिडिअखौ फिन खेबसे रिपिट खालामनानै नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायाव आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जोबनायाव आरो आं बांद्रायखौ बुखैबाय थाला दायो मोनानोबो हमदोंमोन आरोना लोगोफोर आं दायो आंनि रुमाव गैया आं एसे बाहेरावहाय फैदोंमोन नालाय ओंखायनो जेनेबा नैबे सिस्टारनि भिडिअखौ नुनानै आं हथारनो माथो बिदिसो भिडिअ लायो होननानै माबोरै माला जाखो होननानै आं हथात आं फेसबुक नायबाय थानाय समावहाय नैबे बिथां सिस्टारनि भिडिअखौ नुदोंमोन नालाय ओंखायनो जेनेबा आं बेखौ लानानैनो फंनैसो बाथ्राखौ बुंनानै शेयार खालामनो होननानै सानबाय आरोना गोसोआ जुदि थानो हायियाव सरि आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो आरो सिस्टारनियावबो आं निमाहा बियो जेन सानसे नङा सानसे सिस्टाराबो नैबे भिडिअखौ नुथारगोन आरोना ओंखायनो जेनेबा नोंथांखौ लानानै आं फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायाव आंनिबो गेना गोरोन्थि जानो हागौ ओंखायनो जेनेबा आं
नोंथांनियावबो निमाहा बियो आरो गोबां रायजो राजाफोरनि सेरावबो जेनेबा आंनि भिउवार्स नोंथांमोन आंनि नायगिरि नोंथांमोन आं नोंथांमोननि सेरावबो आं बेफोरबायदि भिडिअ लाबोनायाव जुदि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा बियो आरो नोंथांमोना आंखौ कमेन्ट खालामनानै बुंहर आं माबायदि भिडिअ लाबोनांगौ आरो बोरै बोरै भिडिअ लाबोबा नोंथांमोना आंनि सायाव इन्टारेस्टिं होगोन बा आंखौ सापर्ट खालामगोन आरोना लोगोफोर थ' जोबनायाव आं आरो बांद्रायखौ बुखिबाय थालासै आरोना जे मा होनना बुङो बाथ्राया ओरैनो लावलांबाय थाखायो नङा होमबा लोगोफोर थ' जायखियानो जादोला नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयारबो खालामदो जोबनायाव बे आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला बेफोरबायदिनो नोंथांनो गिबि नटिफिकेसना थांनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय